खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब लानानै फैदों। चिरां जिल्लानि बिजनियाव सासे आसा मावसुमानि जिउ गोमादों। कभिड-19 जों नाख्रेबजानानै चिराङाव सासे आसा मावसुमानि जिउ खहा। बे आसा मावसुमाखौ 38 बोसोर बैसोनि कमिला बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। गावनि जिउनि खैफोदखौ नेवसिनानैब्लाबो कर'नानि हेंथायै जुजिबोनाय बिजनी उलुबारिनि आसा मावसुमानि जिउ गोमानांनाया ओनसोलनाङै दुखुनि साया साग्लोबदों। मिथिनाय बादिब्ला कमिला बसुमतारीनि देहायाव थांनाय 23 सेप्तेम्बराव बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो काजलगावआव थानाय सुम्बुला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायोमोनब्लाबो गोब्राब हालोदनि थाखाय बे सानखालिनो गुवाहाटी GMCH देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। नाथाय फ्राय 14 सान फाहामथाय होसेयावबो जोबनायाव मैया मंगलबार खालि मोनानि 9 रिंगा 30 मिनिट समाव गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानो गोनां जायो।